जों बेखौ गनायनो हाया immediate you should have to apology immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया immediate apology बिनांगौ नोङो मनिन खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना नुखादो टाइटेल थाम्बनेल आरो क्लिपाव gemsri आरोना gemsri आरो लावदुम मोनसे गोरोन्थि खामानि मावदों बे गोरोन्थि खामानि मावनायानो जाबाय नोंथांमोना जोंनि बयजोंबो सिनायजानाय जहन गारजि बिथाङानो फोरमायजोबगोन भिडिअनि गेजेरजों स' नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय बिनि सिगां आं मोननैसो बुंनो सानदों जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो गिबियावनो जाथाया जाहैबाय लोगोफोर जोंनि बर'नि आरनायखौ माने UPPL नि माने बिबारा बे बिबारखौ मडिफाइ खालामनानै जे मानो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव देखायखो जोंहा मिस्टार gemsri दैमारी सिस्टारा दा बिखौ लानानै ससियेल मिडियायाव निउसाव हाक्कार आरो भिडिअ शेयार खालामनायाव हाक्कार ओरैबायदि दावराव दा नोंथांमोना बुं बे जोंनि आरनायखौ बेफोरबायदि खालामनाया मोजां जादों ना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय दा आंथ' सोरजोंबा एगेन्स्ट जानानै भिडिअ बानायाखै नोंथांमोननि सेराव आं बेखौनो बुंदों आपडेट हिसाबै लाबोदों जे आरनायखौ जोङो मडिफाइ खालामनाया मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय अब्ला जोङो बिथां जहन गारजिनि बाथ्राखौ एसे जोङो भिडिअखौ नायलांग्रोनोसै बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबावदे बे क्लिपखौ नायग्रोना लाव खुलुमबाय बयखौबो आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय थारमाने दा ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे माबाखौ लानानै लावदुम ना मा होनो मनिन बर' ना मा बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो थारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि ट्रेडिसनेल जितु आर'नाइ थारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिति बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों स' द्याट्स रियलि आनएक्सेप्टेबल आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो खिन्थु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बेनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो मिथिबायना आरो बे बुस्थुखौ दिनै लावदुमा सोर हुइज लावदुम दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टि लेभेलाव दिनै CM सारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों थिग আছে जोंखौ बर' ट्रेडिसनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो खिन्थु बेवहाय जे BJPनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै CM सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो खिन्थु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউদুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिसनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो दिनै बे बुस्थुखौ दिनै CM सारखौ दिनै अनार होनायाव दिनै BJPनि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लावदुम नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই বিজেপি আমাৰ যিমানসকল আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ CM ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰ'নাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰ'নাই অকল যদি আৰ'নাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰ'নাইৰ লগত যিটো BJP চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে আৰ'নাইৰ লগত যে BJP চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু CM ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেঞ্চ নাই যে আৰ'নাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেঞ্চ নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই বিজেপিৰ মান সন্মানকো কোনোদিন নাখাবি CM ছাৰ যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন চেঞ্চ যদি নাই এনেকুৱা মানুহক টিকেট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে CM ছাৰ
So this is unacceptable. नोंसोर दिनै साननो हागौ दिनै ट्रेडिशनेलखौ जोङो सोरखौबा अनार होननायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टि लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टि लेभेलाव दालाबो जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट you should have to apology immediately immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया immediate apology बिनांगौ नोङो मनिन thank you आरो डिजाइना मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा बिथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय बर' फिल्मनि सासे समायना एक्ट्रिस बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो बरायजानाय बयजोंबो मोनथिजानाय बियो मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ होदों गावनि फेसबुकआव बियो गावनो सोंदों आर'नायाव बिबार बेसेबा मोजां नुदों दा आङो नोंसोरनियाव सोंदों नोंसोरो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दा आङो बिसोरनि बागै भिडिअ बानायनानै बुङोब्ला गोबाङानो आंखौ नोंहा मा नांजादों नोंहा मानो जोंबाय थायो बेफोरबायदि गोबां कमेन्ट्स फैयो ना आङो नांजाया मालाबाबो दिनै सोरबा बर' फिल्मनि एक्ट्रिसानो जा एक्टरानो जा जोङो माब्लाबा बुंनांगौ सम जायोब्ला जों बुंगोन भिडिअ बानायगोन दिनै जोंनि बर' हारियाव गोबां हारि सिबिग्रा हारि मोजां मोनग्रा हारिनि थाखाय खामानि मावग्रा गोबां दं जोंलाय सोरखौ मा बुंनो मा सोंथि सोंनो नंगौना नङा दा बियो गावनो गावनि भिडिअनि गेजेरजों बुंदों रोखा रोखा माबायदि नुदों आंथ' बुंखायो जोबोर समायना नुदों स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा आंनि बुंनाया बेनो भिडिअआ आंहा बेखौनो फोजोबनाय जाबाय दा नोंथांमोना बुंदो थाबैनो इमिडिएटलि बिथां गेमस्रिजों लावदुम ब्रादारजों निमाहा बिनांगोन होननानै गोबां मानसिया भिडिअनि गेजेरजों एबा कमेन्टनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायहरदों दा जों नायनोसै बिथां गेमस्रि आरो लावदुम मोनहा मा क्लियारिफिकेसन भिडिअ होयो एबा निमाहा बियो जों बेखौनो नायना थानोसै आरोना गाज्रि जादों जोंनि बर'नि आरनायखौ जेबो मडिफाइ खालामनो नांला आगोलाव जिबायदि सलायदों जोंनो बेखौनो नांफिनगौ एबा बेफोरबायदिनो थाफिननांगौ आरनाया जेबो सोरबा इउपिपिएलनि सोरबा बिपिएफनि बेफोरबायदि जेबो थानो मोना आरो पलिटिक्सआव बेफोरबायदि बुजाबनानै जोङो बेलेगखौ जोंनि आरनायखौ उल्थां फुल्थां खालामनोबो जों जेबो माबा गैया सिगां जेरै दोङो बिदिनो थानो हो आरो थाबायानो थागोन बेफोरबायदि जेमान पलिटिक्सआव उल्थां फाल्थां सोलायबाय थायो अब्लाबो जोंनि बर'नि आरनाया जों बेफोरबायदिनो थानांगौ नंगौना लोगोफोर अब्ला कमेन्ट खालामना बुंहरदो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय हाजारसे भिडिअखौ शेयार खालामना हो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर दिनैनि बे शर्ट आपडेटआव नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय अके अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय